लेबानन बे हादराबो हेजबुल्लाहनि मोनसे सावनि बादि जाबाय। हेजबुल्लाहनि सायाव जाबादि ग्राउन्ड अपारेशन्स एन्ड एयार स्ट्राइक सोलिगासिनो थादों, बे एयार स्ट्राइक सोलिबाय थानायखौ नोंथांमोना थारैनो नुबाय थादों। आरो बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा लेबानननि मानसिफोरखौ ओरैबायदि मोनसे रिक्वेस्ट बुङो ना, अर्डार बुङो, नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय। नोंथांमोना थारैनो बिथाङा मा बुङो बेखौ खोनासंगोन आरो बे बाथ्रानिफ्राय नोंथांमोना मा आइडिया खालामनो हायो। थारैनो लेबाननाबो गाजा बादि जानो थांगासिनो दं नामा? गाजा स्ट्रिपाव जाबादि हामासनि माखासे कर्मफोरनि थाखाय कर्मफलखौ बिसोर मोनबाय, जाबादि गाजाया टटेलि डिस्ट्रय जाबाय, मा बेबादिनो लेबाननावबो जानो हागौ नामा? मा बेबादिनो लेबाननावबो जानो हागौ नामा लोगोफोर? खारन लेबाननावबो बेबादि जानो हागौ बेनि मोनसे इंगित होदों बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा। मानोना बिथाङा बुंदों दाबो सम दं लेबानननि आखायाव, लेबानननि मानसिफोरनियाव दाबो सम दं गावसोरनि गथ' गथाय फिसौला फिसौजोफोरखौ रैखा खालामनो थाखाय, बेटार फिउचारनि थाखाय जोबोर थाबैनो लेबानननिफ्राय हेजबुल्लाहखौ आउट खालामनांगौ, होखारहरनांगौ बेबायदि बुंदों। गावसोरनि हादरनि थाखाय बे खामानिखौ मावनांगौ, नङाबा लेबाननाबो बेबादि जानो थाखाय बाध्य जागोन। जाबादि गाजायाव डिस्ट्रय जादों बेबादि जानो थाखाय बाध्य जागोन आरो बाध्य जागोन। मानोना हेजबुल्लाहया माब्लाबाबो लेबानननि मानसिफोरखौ अना। बिसोर पाब्लिक प्लेसाव थानानै हाथियार लन्च खालामगोन, रकेट गावगोन, मिसाइल गावगोन, अब्ला इजराइला बिसोरनि सायाव एयार स्ट्राइक खालामनो गोनां बाध्य जागोन, जायनि जाहोनाव दाय गैयै मानसिफोरा जिउ जोबगोन। बेनिखायनो हेजबुल्लाहया माब्लाबाबो लेबानननि मानसिफोरनि थाखाय मोजां जानो हाया, फिउचार जानो हाया। लेबानना बेबादि नङामोन, नाथाय लेबानना जेब्ला बे इराननि प्रक्सिखौ जायगा होदों बै समनिफ्राय लेबानना बेबायदि जोबस्रांलांगासिनो थादों। खारन लेबानना गावनि समायनानि थाखाय नामजादा, लेबानना माखासे बिथिंनि थाखाय मुंदांखा बेबायदि बिथा बुंनो नाजादों। नाथाय दिनै हिजबुल्लाहनि थाखाय लेबानननि अबस्थाया जुदि गाजा स्ट्रिपनि बायदि जायोबा मा जागोन? नोंथांमोना आइडिया खालाम बिथाङा मानो बेबायदि हुमखि होदों। बिथाङा मोनसे ओरैबायदि साइक'लजिकेल वारफेयार गेलेनो नागिरदों जेन दावहा नाङालासिनो हिजबुल्लाहखौ जुदि लेबानननिफ्राय आउट खालामनो हायोबा थारैनो बे दावहायाव गुलि खरसा खालामालासिनो देरहागोन इजराइला। नोंथांमोना थारैनो नुदों इजराइलनि आर्मिफोरा, आइडिएफफोरा लेबानननि खाथि खाला ओनसोलाव ग्राउन्ड अपारेशन खालामगासिनो थादों। माने इजराइलनि जेसेबां खाथि खाला ओनसोल दङ बैहाय ग्राउन्ड अपारेशन खालामबाय थादों आरो मोनसे गामियाव इजराइलनि फ्लेगखौ थुनायबो नुनो मोन्दों। डेट मिन्स नोंथांमोना ओरैबायदि आइडिया खालामनो हागोन हेजबुल्लाहखौ होखारनायनि नामाव, हेजबुल्लाहखौ फोजोबस्रांनायनि नामाव लेबानननि माखासे जायगायाव मोनसे ओरैबायदि जन क्रिएट खालामनो हादों, बाफार जन क्रिएट खालामनो नागिरदों जेराव इजराइलनि आर्मिफोरा अरायसम थागोन, एबा ओरैबो जों साननो हायो लेबानननि हाखौ सेनानै लागोन। माने दावहानि मुङावनो बिसोरनि हाखौबो सेनानै लानाय बायदि जाहैगोन। स' लेबानना जुदि बै हेजबुल्लाह नामनि टेररिस्टफोरखौ जुदि गावसोरनि हादरनिफ्राय होखारबा थारैनो इजराइला बिनिफ्राय गिदिंना फैफिनगोन, बेबायदि इंगित आरो जायखिजाया। स' नोंथांमोना मा आइडिया खालामनो हागोन? जाबादि हुमखि होदों बे हुमखिया मा फोरमायो? जाबादि बेरुटाव एयार स्ट्राइक खालामदों, गुबुन गुबुन सिटिफोराव एयार स्ट्राइक खालामदों आरो जोबोर थाबैनो नर्थ पार्टआवबो स्ट्राइक खालामगोन लेबानननि। बबेखानि नर्थ लेबानन पार्टआवबो एयार स्ट्राइक खालामनायनि फुटेजखौ मोनफा मोननै नुनो मोन्दों। साउथ पार्टआवथ' बे एयार स्ट्राइकआ सोलिगासिनो थादों लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोना मा सानो लोगोफोर जे बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा जायफोर वार्निं होदों बेनिफ्राय नोंथांमोना ओरैबायदि मोनसे आइडिया खालामनाय, बे आइडिया ओरैबायदि जोबोर थाबैनो लेबाननाव गिलु बालु बेबायदि जोबस्रांनाय लीला जों नुनो हागौ। बिथांनि वार्निंआ थोंजों बिथाङा जेबो खेंख्रा-खेंख्रि बाथ्रा बुङाखै। बिथाङा डाइरेक्ट बुंदों जे लेबाननाबो गाजा बादि जानो हागौ। बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय इजराइलनि टारगेटआ मा? A gang of tyrants and terrorists destroyed it. That's what happened. Lebanon was once known for its tolerance, for its beauty. Today, it's a place of chaos, a place of war. Israel withdrew from Lebanon 25 years ago. But the country that actually conquered Lebanon is not Israel. It's Iran. Iran, which finances and arms Hezbollah to serve Iran's interests at Lebanon's expense. Hezbollah has turned Lebanon into a stockpile of ammunition and weapons and a forward Iranian military base. Just one day after the October 7th massacre a year ago, Hezbollah joined the war against Israel. It launched an unprovoked attack on our cities and on our citizens. It has since fired over 8,000 missiles at Israel, killing civilians without distinctions, Jews, Christians, Muslims, and Druze. Israel has decided to put an end to this. We've decided to do whatever is necessary to return our people safely to their homes. Israel has a right to defend itself. Israel also has a right to win, and Israel will win.
We've degraded Hezbollah's capabilities. We took out thousands of terrorists, including Nasrallah himself, and Nasrallah's replacement, and the replacement of his replacement. Today, Hezbollah is weaker than it's been for many, many years. Now you, the Lebanese people, you stand at a significant crossroads. It is your choice. You can now take back your country. You can return it to a path of peace and prosperity. If you don't, Hezbollah will continue to try to fight Israel from densely populated areas at your expense. It doesn't care if Lebanon is dragged into a wider war. Christians, Druze, Muslims, Sunnis, and Shiites, all of you are suffering because of Hezbollah's futile war against Israel. Today I ask every mother and every father in Lebanon a simple question. Is it worth it? Because it doesn't have to be that way. I know you want a better future for your children. So I'm speaking to all of you today. There is a better way for your children, for your cities, for your villages, for your country. You deserve to restore Lebanon to its days of tranquility. You deserve a Lebanon that is different. One country, one flag, one people. Don't let these terrorists destroy your future any more than they've already done. Stand up and take your country back. You have an opportunity that hasn't existed in decades. An opportunity to take care of the future of your children and grandchildren. You have an opportunity to save Lebanon before it falls into the abyss of a long war that will lead to destruction and suffering like we see in Gaza. It doesn't have to be that way. Each of you can take a step for your future, even a small step. You can make a difference. I say to you, the people of Lebanon, free your country from Hezbollah so that this war can end. Free your country from Hezbollah so that your country could prosper again, so that future generations of Lebanese and Israeli children will know neither war nor bloodshed, but will finally live together in peace.